हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मा मा भिडिअ लाबोनो हायो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेफोरखौनो नायलांसाबदो लोगोफोर इनिफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबसनदोंबा प्लिज संनानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन लोगोफोर साबस्क्राइब खालामगोन गथ'फोरनि जि जोम एकदमबारे सुवाबाबो जाया लोगोफोर नै लाइन थानायखायसो एसे सर' नङाबाथ' खावना जि होय जानांगौ जायो आरो ओमफ्राय लाइन थानायखायसो हौवानि सुनो ना फिसालाफोरनि सुनो फिसाजोफोर थागौमोन सुना लागौमोन दा फिसा हौवा गोजासो जाहैबाय ना लोगोफोर सुना जि होय जानांगौ आरो फिसा हिन्जावफोरबा एसे गांसे गांनैबाबो सुना लायो मालाय फिसा हौवा गोजा जाहैबाय सुना बुरै लांसिगोन बायसा मोनदां हौवानि सुनो ना फिसा हौवा सानैनि सुनो गोजां बोथोरनि ड्रेस गिदिर बाल्थिंनै बाल्थिंथाम सुबाबो जोबा सुना सानजालायो उपाय गैया सुनांसिगोन आरो बिदिनो लाफा मैद्रुखौनो संलायबायहाय लोगोफोर जाबाबो अहाय आरो लाफा मैद्रुखौ ओमफ्राय लाफायाबो माने न'नि गैयाहाय लोगोफोर बायनानैसो लाबोदों नोङो बिजावजालिया सालबारिनिफ्राय दासो माने गथ' दोननाय फाजिनि माने लाबोदों ओमफ्राय आङो नै थाव साव जेबो होलायाखिसै आरो ओरैनो संख्रिदों दैजोंल' रुबाय लोगोफोर जोंहा थाव होलाया मैद्रु ओंख्रियाव ओमफ्राय बे गोबाब एवनोसै आरो लोगोफोर खोबाब बोरायाबो बाजारनिफ्राय मा लाबखो नै लोगोफोर नोंथांमोननो देखायनोसै आङो नै सामब्राम गुफुर आरो सामब्राम गुफुराबो जि दाम खानोहाय लोगोफोर जोलैनो लाबदो आरो गायनो थाखायसो लाबदो लोगोफोर जानो नङा ओमफ्राय मा लाबदो र' खिथिनोसां ओमफ्राय माने आयनाबो लाबदोंमोन आरो लोगोफोरनो ओमफ्राय आयनायाबो एकदमबारे बेसेबा आयनायानो गैथारै जाना दं आरो लोगोफोर आयना गैयालासिनो ओरैनो आन्दासावनो माने देलायोमोन आरो ओरैनो आन्दासावनो माने फोनोमोन आरो नै आइब्रुफोरखौबो ओरैहाय आयना गिदिराव नायनायखौ नायनाय बायसा मोनाहाय आंहा लोगोफोर नै ओमफ्राय बोराया दिनैसो माने लाबना होफैबायहाय गथ'आनो सिफायबाय थायो आरो फिसालाया दासान्दियाथ' बिराद दुस्थ' जाफुदो गेलेफुनाय मानाय बिदिनो थाबायस्लिंनो गोरों गथ' नालाय ओमफ्राय बिदिनो गारहयो आरो टेबोलनिफ्राय गावसो सिगां आयनाखौ नायो ओमफ्राय नायखांबाथाय ज्राव गारहखाबाय ओमफ्राय बायखाबाय बेबायदिनो ओमफ्राय बिदिनो लायियावनो लायनोनो मोनासै लोगोफोर साननै सानथाम बिदिनो मास आधा माससो जाबाय ओमफ्राय खानजङाबो अबाव गारहना दोननो खाननायखौनो हनो मोना ओमफ्राय बिजावजालिफोरनिखौसो नागिर हसै आरो आं लोगोफोर ओमफ्राय नै दिनै बोराया गंसे लाना फैबाय आरो खानजंखौबो आयना खानजङानो गैया मेन माने आयना खानजङासो मेन लोगोफोर आयना खानजङासो मेन बे बुस्थुआनो आंनाव गैबावासोमोनहाय लोगोफोर फुरा मास मोनसेयानो जाफ्रामसै बाजारखौनो जानो मोना नालाय बिदिनो थांनो होनबा थांनो मोना ओमफ्राय बोराया दिनैसो लाबोना होफैदो आरो ब्रा बुंनायनियावसो आरो ब्रा खावलायनायावसो लाबोना होफैबाय एसे ब्रा थिननायावसो दिनै आयना खानजं लाबोना होफैबाय नङाबाथ' आङो एकदम मालायनि भारा लायैसो हगासिनोमोन आरो मैद्रु ओंख्रियाबो रेडि जाबाय आरो ना फटाफटनो लोगोफोर नै बेनिफ्राय माने फान्थाव बाथोन आरो आलौ बाथोन ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय दालि आरो गथ'फोरनि थाखाय दालि जहल संबाय इसोरथ' आरो मैद्रु बायदिसिना आलौ बाथोन एख' जानो नागिरा ओंखायनो दालि आलुआनोसै आरो इसोरनिया नै बेखौबो मावख्लेंख्लेंसो खामानि आंना लोगोफोर ओमफ्राय जलफिया माने सोखांबाय आरो मस्ला मस्लि उननानै ओमफ्राय बथलाव सोखाजोब्बाय आरो नै ओमफ्राय नै आलु बम्ब्राखौनो होनो बावगारदो लोगोफोर दासो दिनैसो रानदों माने आलु बम्ब्राया ओमफ्राय ओरैनो सायाव होलानानैसै आं लोगोफोर टेस्टि जागोन ना जाया सेन्टाबो गारलायलायासै लोगोफोर एकदमबारे आलु जानो गिनानै देन्थाखौनो माने आखाइजों बस'आसै आङो ओरैनो डाइरेक्ट बस'नानै सान्दुंआव एसे लामस्रोनानै सोबाय आरो लोगोफोरना ओमफ्राय जि गोसानो आलु बम्ब्राया लकेलसो आइ बिखुनजो लानोसो ओइ बिखुनजो गेदेर लानो लोगोफोर एकदमबारे गोथाव जागोन खोमा माने दाखालिनो बानायदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय मस्ला मस्लि बायदिसिना उनखाजुबनानै होदो थाव साव फुदुंनानै ओमफ्राय आङो भिडिअखौ लाबोनो हायासै लोगोफोर बिराद आथुरैसो बानायनाय जादों आसारखौ ओमफ्राय नै आलु बम्ब्राखौ माने दिनैसो होनाय जादों आरो लोगोफोर आलु बम्ब्राया माने लकेलसो आलु बम्ब्राया आइलानिफ्राय लानानै फैदोंमोन आरो ओमफ्राय सान्दुंआव एसे फोरानस्रोबाय लोगोफोर ओमफ्राय जलफि आसारा नै बिराद मोजां जाबाय लोगोफोर नै जलफि आसारा बिराद धुनिया नुबायना लोगोफोर गोथावनो खुदैखौ लायगोन दा नोंसोरो लोगोफोर मिरामिससो आरो दिनै लोगोफोर जेबो जाखाया नालाय दिनैथ' आरो सनिबारबो नालाय बिदिनो मैद्रु दालि फान्थाव बाथोन बेफोरजोंनो जासाबसिगोन आरो ओमफ्राय नै फिसालाया मा नागिरदों गावसोरनि थाखाय मा स्पेसियेल संदों होननानै बिदि नागिरखायो आरो लोगोफोर मिथिगौ ना लाजिना खारलांबाय
एकदमबारे मा संदो मा मादो स्कुलनिफ्राय फैबा ड्रेस खुस्लाबनो मोनि माने ओंखाम ओंख्रिखौसो नागिरफैयोहाय लोगोफोर मा बुंबावनो आरो मा गोथाव जादों लाफा मैद्रुआ फान्थाव बाथोन बानलु बाथोन बरिया मैद्रु ओंख्रिजों जाखां लोंखां गयखौ स्राय सोना लाबाय आरो लोगोफोर बेटाफोरा उन्दुस्रावजोब्बाय उन्दुनानैसो एकदम हान्थि आरो नै साफा गांफा नांगौ आरो दख'नाखौ ओजा सासे बे जाबाय बिजावजालि 2 नाम्बारनि ओमफ्राय नै जाबाय आंनि आरो लोगोफोर स्राय उन्दुनायखाय एकदमबारे हान्थि मोनलायदों आरो गोसोफोरा मा खालामदो थाख्लाय वा बिराद लाखिसो नोंलाय होमबा माबायासो इखौ दोनखाबाय आङो बिदालिंजाय बा मानसि माबाहाय नोंलाय अबेयाव नुनाय नोंलाय थाख्लायखौलाय आखिलानि दखाननि बे गला फांसेयाव जाबाय नोंलाय ओरै नामा हाय सार होननायामोन नोंलाय हाय थाख्लाय सार होनैलायनांगौ बिथाङा थारमाने दिनै बाजाराव थांदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय थाख्लाय सारखौ नुबोदों बिराद इन्टारेस्ट मोनबोदों हाथायानो लोमलायाखै आइदै हाथायानो लोमलायाखैनो थाख्लायखौ नुबोनानै सिनेमानि हिर' जाहैबायना इबो होमबा दिखौ आं थांनाय होमबा भिडिअखौ लानो हागौमोन स' बिथाङाबो सुरु आरो जाखां लोंखां गावबागाव खामानियाव एकदमबारे हाबजोब्बाय सामब्राम गायनायाव हाजिर लोगो लोगोनो जाखांनाय आरो जाखांनाय लोगो लोगोनो हाजिर जाखांबाय ओमफ्राय नै लोगोफोर सामब्राम गुफुरखौ माने दिनैसो गायनो नागिरदों जोंहा गायनो होननानै एकदम सोलाबथाराखै आरो गायनोबो ओमफ्राय नै आइलाबो माने खावसे गायनो नागिरदों इयावनो ओमफ्राय जोङो माने लोगो नांनानै सामब्राम गुफुर गायनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय माबा सामब्राम गोजाबो फोदो आरो लोगोफोर बिलाइ जानो बाथोन जानो थाखाय सामब्राम गोजाबो फोदो ओमफ्राय नै दा गायनोसै आरो लोगोफोर सुरु सामब्राम गायनायाव माबोरै गायोमोनहाय सामब्रामखौलाय ओरै गायनांगोन ना ओरै गायनांगोन ओरैहाय नै खिलिनायखौ सा खालामनांगौ ना रोङा रोंस्लाबा हाबा मावनाय लोगोफोर हाबा जाना लाना जारलासो जादों जायालासिनो थानायबा बेफोर खामानिखौ मावनो मोनगौमोन दा नुवाखै सामब्रामबो गायनांगोन आलुबो गायनांगोन फान्थाव आलु